जाखो बैसोलाय जायनो जोंनि लाउडा बड' कार्टुन चेनेलखौ नायनानै साबस्क्राइब खालामनानै गालांया अन्नानै जोंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनायजों लोगोसे लाइक एन्ड शेयार खालामनानै गालां लोगोसे बेल आइकनखौ थुनानै होनो दाबाव स' टाटा भिडिअ लोगो मोनगोन नोंनि महरालाय गोजा गोजा हाबाब नोंनि महरालाय गोमो गोथां नोंनि गाननाय नोंनि जोमनाय गासैबो गोमो गोजा नोंनि महरालाय गोजा गोजा आयुलाय दंबावो नालाय नारजि बुदा माबा जिरायसोलायनानै मेथाइ खनगासिनो हाबाब नै बेहाबो एमाव राजायासो नांबाय नामा मा जफेनानै रोजाबलांबाय थाखो नोंलाय थांना जाबायना न'आव मानो बेबायदि जदामलायनानै दङ नोंलाय उथिदो माबार हाफां सना आंनि जिरख'नाय जिउ मा जालाय थाखो मा दिमागफोरा थिगैनो दंना दिमागफोरा मा हाबना दं ना मा हाबना दं गोरबो खनायाव मा दं नों हाफाङानो दं आगसि आगदा खना खनला जेथिं नायो नों सनायानो दं हे गोरबो खनायाव सोर दं नों हाफाङा दं गासिबो फेजोबनानै अबस्था गैयै जाजोबना दं नोंहाबो बिदि जाबावबाय हा नाजिबदां सना मा सानै सानै जाखो नोंलाय आयुलै मोजां मोननायनि मेगननि नोजोरानो बेलेगखा एकदम जेथिंबो सनाखौल' नुहुरो आरो हाफां जेथिं नायो हाफां सना जेथिं नाहरो बिथिंनो हाफां सनालै आंनि जिउ बै गोबानि हाफां सना नोंखौ खलथेगा जामारबाय बिनि आखलथेया सिखादा माबा थांनोसै सानानो हाबलाय लांसिगोन दा हाफां सना आपके हुकुम सर आंखों पे लाजि मारथारला नोङो आयु आयु नाजिबदां मानो बिदि नोंखौ बिदि एक्सपेक्ट खालामाखैमोन दे नाजिबदां नोंलाय माने एसे लोंनांगौ दे मालायखौ कन्ट्रल खालामग्राया मालायखौ नायग्रायानो नों गावनो बिदि जाबा बोरै जानांगौ जाखो हो नारजि थुदो माबार साना हाबथारबाय हे हाफां सना थु थांनोसै फै सना हाफां जिउ आंनि खेबसे गोबानो ना हाफां आंनि जिउ नाजिबदां मा खालामनाय जादों हेगार दंबावसो बियो बाला सिथोबा मा खालामनाय जादों बिना आखल आयु आयु हेगार ओइ बिमाखौ र' हेगारबो हाफां सना आंनि मेगननि नोजोरनिफ्राय आं नोंखौ गोजानाव हगार हरा आङो बिराद मोजां मोनो आं हाफां सना आंनि बिखा जिउ आंनि आमाय थुख्लु आं नोंखौ गारा दिनै मिथिबाय गारा आं नोंखौ लानानै थांखानोसै आं जोंहानि न'आव दिनै आइनि बिहामजो महरै आंनि बिखानिफ्राय नोंखौ हेगारनो हाया दिनै सना हाफां हानो गोमानोसै आंना एसे गोसा गोबाख्रबो ना नै बाल आंजोंबा जायगाफ्राव नायनानै जोना हो हाथाय आंजोंबा मा आब्बालनि माला सिखाखौ गोबाख्रबनो लाजिया नामा नोङो नाजिबदां मा जामारखो नों दिनै हो आं प्रेमी आशिक आवारा पागल मजनू दीवाना सना नोंनि थाखाय आं जाबाय दिनै जावलिया हाफां सना मा बाल रोनावनाय जादों हा बोरमा मेथाइ बाल्टाव सुर गैया ताल गैया मा बाल मेथाइ खननाय जादों आयौ मोदायसो लोगो मोनबायदां बै सना खेबसे खुदुमनो नै माखासेफ्रा दाबो सफैला माथो हाफां दुमफाव नारजि बुदांमोनालाय बहाथो थांखो हनै अमा राजामोना गारियाव जिरायहैजोब्बाय मालाय र' होमबा जों लिंना लायनि ओइ गारिया मानसिफ्रा बयबो जिरायजोब्बाय फैदो थांनोसै र' थांगौ हाफां सना फै खेबसे खुदुम जाग्रो आंजों आयौ बाला बिसोरखौ हाफांसो होनबावबाय जानाय नङाहाय बेजों नारजि बुदांजों सना फै खेबसे गोबानो आं मालाय सिख्लाफोरखौ एदावनो लाजिला बे हाबाब सना आंलाय मानो गावनि जिउखौलाय लाजिनांगौ जाखोब्रा ओमफ्राय दिनै आं हमनानै मोनासै जेथिंबो हाफां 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 गोजा जे बैथिंबो हाफां बैथिंबो हाफां जेथिंबो हाफां गोजालाय माथो नारजि बुदां नों बिराद बारा जौ लोंबाय मिथिबाय ना थुदो गारिसिम थौदो हाफां सना नोंनि खोथाखौ आं दानगारनो हायो थाबायदो मानसिया माबार लोगो थांनोसै जोंहा बिसोरखौ नेबाय थाला नारजि बुदां थुदो थांनोसै थुदो होमबालाय माबा जब्रबलायबायसो जग्रबाखैलै र' सिखारफिनदां आया आरो गोलैफिनबावबाय नों नारजि बुदां गोलैयाखैलै आं बेखौ गोलैनाय होनो नामा जिरायदोंसो आं
हाय दंफाव मा खालामबावगोनहाय नार्जि बुदाङा माथो सिखारनोनो हाला हाय बालि बुरुगोनहाय नों आथिंथिं हमा खर'थिं हमगोन दे होमबालाय हाबां सना फै खेबसे खुदुमनो हाय बारा फालथु नङाहाय दानो एकदम बारजो जागोन आंजों दे हाबां दे हमदे आं खर'आव सोदोंमोन ना नों आथिङाव हमफैना बाल गिलिटार माबायदि बुद्रुगोन दे माथो खालामनो बाल जौखौ लोङो ना जौजोंसो उल्था लोंजायोथाय हालायलांलासो आं दे बुद्रु आयु हालायलांला आं मेंलायलायबाय आंहासो आसो गिलिरलै आयु आयुले आयु बिरनाय बायदि मोनलायलायदों माथो दाउ जाना बिरलांगोन आं अखोरां सायाव हाफां आं जेब्ला दाउ जाना बिरलाङोब्ला नोंबो आंजों बिरफागोन ना अ हाफां फाखरन होनदों खुसि मोनदों नों खुसि मोनदों नोंखौ बुद्रुनानै आंहासो खि गोरलै ओंखारसै बालदि खिन्थुसो जि गाबजोंनो मुथुनानैसै आं नों खर'खौ सिखारदो नों एबारनिफ्राय पिकनिकखौ साला